बाजै जौ दंना गैयाब्रा हो दंना गैयाब्रा सोर फैलायखैलै ए माथो फंबाय मोनथिलै बाजै गैया नामालै आदा गैयालै फंबायमोन नोंबा जादों फुङाव नाथुर गुरहैदों ए जौ दंना गैयालै आदा दं फंबायमोन दं लाबोदो होमबा जिरायथ' फंबायमोन ओइ सायाव आं लायनि उफ लालोंदोलै फंबायमोन दे मेथाइ बावनोदो लाबोदोलै आदा मासि गोसालै जौआलाय मोजांथ' जौआ मोजांथ' जौआ बरिया मा मावनानै जाबावनांगौ जोंलाय बन्धुफोर सानफ्रामबो लोंनाय जानायल' साख्रि गैया बाख्रि गैया बिदि बोरै जानांगौलै औलै बन्धुफोर साख्रिखौ बोरै मोनोब्रा मेनला बि एम ए पासफ्रानो गोदावलाबायनानै दं जोंलाय मा मेट्रिकल'सो पास बिटिआर जाबा साख्रि मोनगोन होननाया बोरो माथो थगायजाबायसो आजिखालि गासिबो पलिटिकेल गोजासोलै फाइट बेफोरखौ बाद होदोलै दै लोंदो रायलायबाय थायो नामाब्रा सादा दंना गैयाब्रा लाबोदोलै जानोसै थांलागानि आंनोबो नाफादोलै सादायानो गैया माथो बायनोबोथ' हाखाला दे जौआ फोजोबग्रोदो नै खेबसे लोंनानै जोब्बाय नोंलाय जाना जाला सादाखौ जाथ'ला आं दे नो थांसै होमबा आदा नै फैसाया दोनबाय हे मास्टार बाबुसो माथो बेवाइफोर जौ लाबोदोलायलै आधा बथलसो गांनाया हामथारला ए सोरमोनलाय ए माथो मास्टार रसलाय गैया दे फुङावनो नाथुर गुरनो थांदों हाब बेसेबांसो नांगौ मास्टार बाबु आधा बथलसो लाबोदो लुना लोंदोलै मास्टार बाबु जागोन दे मोजांथ' ओइ फंबाय 20 थाखासोनो सोना हरबावदोलै
जायो दे थाब लुदो थगायनाङा हाब माथो बेलाय मास्टार बाबुसोलाय ओइ लावगा ओरै फैथ'लाय मानोब्रा हनैलै माथो मास्टार बाबुआ लोंनानैसो फैलायबाय बिदिबा गथ'फोरखौ मा फोरोंनो नंगौलै दा थांनानै गथ'फोरखौ क्लास लायालासिनो गावसोर टेन्टआव हैबाय थासिगोन बिदिनोलै मालाय गावसिनि फिसाफोरखौथ' सरकारि स्कुलावनो सोखाथारला गासिबो प्राइभेट स्कुलाव सोजोबथारसै बिदिनोलै माहाजोन मालाय थाखा फैसा गोनांफ्रा सरकारि स्कुलाव सोखाथारला जों जाम्बा जाम्बिनि फिसाफ्रासो सरकारि स्कुलाव हाबसै नुवाखै दाखालिबो मेट्रिकआव रोनो फेल जालाबायबाय सिगाङावनो मोजां फोरोंखायासै दा मेट्रिकआव फेल जालाबायबाय दे लावगा फै जोंनासो आलि खोनाया लेट जालायलांबाय दे मानसि बेस्थ'ब्रासो नैलै गार्लफ्रेन्डनि एसएमएस खालामगासिनो दासान्दि खानाय गोलाव बिनि जाखोब्रा आसोल बिजिनि टाउननिमोनलै आसोलफोर टाउननिसो आजिखालि हादाननिखौसो लानांगौ मानोब्रा आसोलफोर हादाननि सिख्लाखौ लाबासो बोथोर लायै बोथोर थारुन थास' बार सेंग्रा थासुमलि खांखिलर आरो मा जानो आरो मावनो दांनायखौथ' मा मावनांगौ टाउननि सिख्लाखौ लानांगौबाथ' उल्थासो सङै खावै जानाङो नोङो आंनोथ' टाउननि सिख्लाखौ नांखाथारा ओइ बेफोरखौ बादो दखानफ्रावथ' साहाबो लोंसै थ' लाइकदान जनाखि न'आव फैखोमालै औलै आसोलफोर दे होनबा दोनथ'नोसै दखानाव साहा लोंहैनांगौलै दे होमबा थांदों फंबाय औ दे होमबा आदा जिराय गासिबो जिराय Roll number 1. Yes, sir. Roll number 2. Yes, sir. Roll number 3.
Sir. Roll number 4. Roll number 5. Yes, sir. Priya. Yes, sir. Dolly. Yes, sir. Hey, ABCD लिरनानै लाबो नोंसोर गासिबो. लिखा मचार. लिखा मचार. दिनै जाथ'बाय थांदो. Hey, ID.